खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बर' थुनलाइ आफादनि 63थि बोसोरसालिया जथुम्माया खोला कामरुपनि बक' गान्धी मैदान समन्वय क्षेत्रआव सानथामनि हाबाफारिजों जागायबाय। दिनै गिबि साननि हाबाफारियाव माखासे बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे बांरावारि खन्थाइ जथुम जानानै थाङो। बे बांरावारि खन्थाइ जथुमाव बर', बांला, असमिया, हिन्दी, राभा, गार' आरो गुबुन गुबुन रावनि खन्थाइगिरिफ्रा गावबागाव सोरजिनाय खन्थाइफोरखौ फरायथियो। আমাৰ মাজত আছে এই কেশচিত্ৰ বড়ো সাহিত্য সভাৰ বাৰ্ষিক অধিৱেশন। আৰু ইয়াৰ লগে লগে আজি কাৰ্যসূচী স্মাৰক উদ্বোধন কৰি দিবলৈ মই অনুৰোধ কৰিছোঁ।